Tini tangsaro titi edisi haponi loa jung bai kumuni noai holnago hodani okrano ti kasha batari mani panda khaijaka panda phaimantaka titi edisi ni CEM Boromgula Purno Chandra Jamatia Deputy CEM Onimesh Deborma Chairman Jogotis Deborma EM Kamal Kolai EM Chitranjan Deborma nakari kubuni adonga Sekali simino sajangmuni tipras hodani joto okrano titi edisi haponi phajingti batari jangnai hinai tini baithang engka Pandau Kausana Tangtani, Boromgulang CEM Saka, Tiprasar Sikanga Bagi, Yashamutan, Naharzari Tango, Abrona Kasuna Hinke, Hodani Okrano, Borom Malibisinti, Tancha Kai, Matoni Night, the Tancha Anke, Hoda Granke, Tiprasar Joto, Manta Shotero, Manbanekine Koksaka. The Omahai in society no Sakagnani, the Tuluke process tole money. Almost unseen Hoda Rogni, Bisinti, Hoda Okra no. Seng rawai nargia hangkangke sini raja bekeri sini ha bekeri ingat. Hai ni bubagra barbar nesawa. Hai kena seng tini sini isi meeting ojo tobai ne bubagra sama ni no alotona khalaiwe jeng. Borong no seng borong rawai sini society no seng rago nani nana. Sini society sini somas rakha hangke seng disonai mana je. Sini hano seng bo direction by telangoi development khai manai sini rajono seng development khai thani go sini hoda ni sini community ni je bhumika tongo amo koi se political party ne khai me ya jodi si society ro krak khai ke seng sini je tabo bui be thingjak tongmani bu hai ni greater tipraland phang thung te juda demand phang thung जे सिनी राज तंगमानी न सिनी कम्युनिटी नि लीडर ऑफ जोरिसी जतो ने एवेट तंखा हंके संतानि माया खानायबा हानिबा मोइछि सिनी वानसम फर्स्ट प्रायोरिटी सिनी कम्युनिटी नि सी ब्लॉक सिनी हडा ओक्रा रक्सी सिनी राजोगो बरम मानि नाग्रा हाय हनोसि जों बरम लायबानि जों दिनै ब जे दफानि बाङै हदानि बाङै सामोख खायनाय जे कम्युनिटिनि बाङै सामोख खायनाय बनि पारिबारिक अवस्था जत गोनां गैया सुगियाबो दंबो किन्तु हदा अक्रा ओंथों निनि राय ओंथों कासखौ ओंथों बर'नि नाव गोबांमा डिग्निटरिस माने लिडार्स गोबांमा थाङै बर' बाय आलोचना खायनो थांनाय कम्युनिकेशन चलायनाय Get status maintain खायमे यांगो जों बर'नो चाय पानी नि व्यवस्था खायमे निसानो जोंनि सोसाइटी नि हेड ही हजानाय रक्सी मेंटेन खायमे yang थाङो get सोसाइटी नि डेभलपमेन्ट नि बागै साम खायनाय नि गेट अनेक खरसा आसा जावा गारि दिनै हानि बागै बोखा दंफानो गोबांमा सोसाइटी नि बागै तांनि मुसुनाय र साम खायमे या Nge o jagawo nini kaisa pukriwo hatu koksoi kisa romani haifade kisa subazagno sa kapsa nograi romno khasogani phade sujano hai hunai chung chenle jamani si nge mo continue thangnai je tini athro jom chini hoda okra tongo boromno sung borom rolai mani yagulo जे कम्प्लेन तंलाय माने रियां निनि मलसम मोरासिं अमा हाई कम्युनिटी न आनिचे सिगां सानाय रक साइथां हांदा कमल स्पेशली साहा अमा जों थिक खायमेया एडिसि हाफां थिक खायमेया महाराजाबो खायमेया अमा जों बाय जों सि थासामांनाय दिनै जों मलसम बाय मलसम वालायलेले हांके सोबा लस नायबा मलसम कम्युनिटी लस नाय Nini riang by riang wala hanke, Katalaya hanke, Suba loss night. Riang community development in Manino, Kasuzagmani Kaline, Same Omahai, Morasing. Gesson, Sak by Sak, Taku by Taku. Soon Cox Halaiwe, Buskan Ago Liven, no man again. Sinin deputy CM's high Tangmani. Kaisa Rastro see him care, Kamama Zati Tongo. Get soon
o kwbangma jati kwbangma dofa जों जतनो मावा सुनाय चिनि राज्य चिनि हा no चिनि देश no बाहायके बसकांगो आगौरै तिलांमा और जागे सि सोंबाय जों सि कथालायां दं हांके बैबा सुबिदा मा सिनायता तिनि जे जों ओ अवस्थाव दंमानि बैबाय जों जत सालायो बैबाय सातक जावो निनि पॉलिटिकल राइट्स माया अंगो इकोनॉमिक राइट्स करे इंगो चिनि सोशल राइट्स करे इंगो जों जे आसो सालाय दंमानि जोंनि भूमिका दं जों जायां माने जों बाय जों कथालायां माने बावो बै सुबिदा मा फाय दिनै बैनि हाय जाति चिनि साय उल खासिनाय र चिनि साय उल खासिनाय गोबांबा जाति दं जोंबो मेनसन खायखायके बर' जोंनो साजायनाय हायफोरनो जों रङै मानानै जे जों साय उल खासिनाय र निनि 80 दशक लांता लांति तंनाय र बनसे सिगां लांता तंनाय र दिनै जोंनो अंकलावो फिरो अंकलावो थिखलायै बर' लाइ थांबाय हाजों बर'नो ते 100 बोसोरसोनो स्लामालिया खानाय गेस जे जों आगि नसिमि खासिजाक हाजार हाजार बोसोर सिगां जोंनि राजा बाय दैदुल जागै जों खासि फायजाक बंश कायसे जाति कायसे दफा दिनै 80 सालनि परे खासिनाय बे बाहायके लाइजाक थांखा अमसों जोंनि ससाइटियाव अबयसे जों आलोचना खायनाय आलोचना खायै जों कन्स्ट्राक्टिव डिसिजन नानि नांनाय बाहायके जोंनि ससाइटियाव जों आगौनाय दिनै जों नोबो ड्रागनि मात्रा जे सालसा फायै जोंनो ड्रागनि एक्टिविटीज न तैयै रिसर्च खायनाय सामों खायनाय सिनियर फायै खुनु फायमने 2014 नि परे जिबाबे मात्रा बारेखा सेन मार्केटिंग रंनि बिजनेस हाय खरकसानि कनै खरक ब्रै नि 8 जना नि 16 जना अमाहायके बारे माने उलके नि बुसाजों न हाय आता जय कायने निससि मेडिकल टेस्ट मा खायसिनाय जेमन बायरे रवो डीएनए टेस्ट खायफु निनि थै टेस्ट खायफु एच रक दि तम माहाय रकनि नायनि बांगो टेस्ट खायजावैसि गरे हिंखेसि कायफु मान हाय जोंके ड्राग दे साजायासि ओ सलाबाय टेस्ट खायैसि चिनि बुसाजों कायसिनाय बा चिनि बुसलानो कायसिदे अमाहाय अवस्थासि नै गे बनो कासवानि चिनि जे सोसाइटिवो तंनाय र सोसाइटी नि बाङै सामो खाय तंनाय रनि भूमिका ब्लै कतर दिनै जों जुबक हंके चिनि बेकरें हजागो सोसाइटी नि दिनै ओ बेकरें ड्राग बाय गदालै थांखा इंगे अमनो जों कोनो पॉलिटिकल पार्टी तिप्रा मथा मंसा खायमेया बीजेपी मंसा खायमेया बा अन्यान्य दल बनो मंसा खायमेया किंतु सोसाइटी बनो खायमावो सिनि हदा बनो खायमावो इंगे अमनो कोयनानि मुसुबो जों बनबो स्टेप माना लायनाय जों दिनै ओ पान्दानि बिसिंते जों अनारेरियम रलायमाने पान्दानि बिसिंते जों अमबो मावान सोलायनाय बोसकांवासिनि जाति दफानो जों बाहायके दैदुलै थांलायनाय निरक जतनो सायमानो जोंनो सि फोरोंमानाय जा किन्तु एग्जिकिउशन खायनायनि के निरनि याफाव जों ते बसिनि गोबांमा सामुंबो तांर करप्शन अंगमानि जों पॉलिटिकल पार्टी हिंके आनि दल सपोज रने आनि दल सि करप्शन बाय इनवॉल्व दंना जों के सीधा साहके जों वोट बैंक न मामा सब किचा बाहाके सीधा हरा गया हाइसे किंतु सोसाइटी हरागो जेतु जे डेवलपमेंट वर्क निरनि आमसायो सोलेनाय आरो सि आनि लीडर सि इनवॉल्व गई नेने 50% से सामं तांगि अंखा हाके आ जागा डेवलपमेंट वर्क चिनि लॉस नाय चिनि सोसाइटी नि लॉस नाय आरो हवानि पावर हिंके निरनि यागो सो हिंके हरा याके तांगि हि हके दल कावि दे उरुमुरु नाय पद्रे पद गोबांमा जों मावा सब गे निरौ हिंके बहाय वासो यावो इभेन सोसाइटी नो बमाहाय डाइरेक्शन रवै बमाहाय नो कासमानाय बनिरनि या फाव दं आंको गोबां साया जे तिनि अनारेरियम मानाय र बरना आं खा काहाम याफारो फाइनान्सियालो ओ रांकिसि साबाय हयतो मोनसा सगिया
mengsasu ya phano omo hamjak mani marisi जों hamjak mani mari no जों borom rolainai बोखाबायनो जों खाका मावा सलायनाय फायनाय साल' जों महाराजाबो बारबा सावो अमा जों किसी साराव माने लासि सिंसा सिरनै सावो किन्तु एडिसिनि जे केपासिटी अनुजायै जों जे सौमानि अनुजायै जों रलायनि साथारो फायनाय साल' जों तेबो अनारेरियाम न टेक्सा परिमान दे पारे लाइमान न बनबो जों डिस्कशन खालायजा अलरेडी नो ताबो फर्स्ट स्टेप जों अमाहाय आसल गोराखे तंग्रला हा फायनाय साल' जों टेक्सा बारे रय रनानि बागैबो जों वानसौै दंबो दैसिं सामानि हाय जों वानसौला हांखे वानसौै गोदोंमा ओंपाया जे रनाय होनै दिक्लारवै दे सन्नावै से गोदोंमा दे सन्ना हा पायहा अमाहायखे जों लवो किन्तु जोंनि महाराजानि बुखकसि जे कक नखारमानि अमन दालारिया बजे कक नखार खाहांखे गुबै ओमो इंगे ताबक जों जेहेतु महाराजानो सावो फायनाय साल' टेक्सा बारे रनाय इंगे जों बारे रलायनाय आसक सावैनो जतन हायनो हाय आनि पाइपलाय हामजामा दै खुलुमा याफारो आनि को अरन मथाखा जतन हामबाय